आर'नाइ क्लास्टार लेभेल फेडारेशना गिबि खेबनि थाखाय गासै 34 गामि मोन 526 सेल्फ हेल्प ग्रुप आरो सा 5405 आइजोफोरा मुखुब जानानै दं। सानजौफुनिफ्राय जानाय गेवलां मेलाव बिजनी एलएसनि एमएलए अजय कुमार लाइ, बिटिआरनि लेङाइ बुंथिगिरि अबिराम महानायक, एमसेले प्रभात बसुमतारी, बर'बाजार टिडि ब्लगनि बिडिअ सरन नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। आर'नाइ क्लास्टार लेभेल फेडारेशननि आफादगिरि रने मुसाहारिया फोरमायनाय बायदिब्ला आर'नाइ क्लास्टारा 2007 मायथाइयाव दाजाजेननायनिफ्राय आइजो जौगाखांनायनि अनगायैबो समाजाव गोबां खामानि मावदों। मेहेरगोनां मोनसे मेल जादों। गिबियावनो बिथांमोना साहस खालामनानै एफा मोजां मेलखौ खुंफुंनो हाबाय। बेयो जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो आइजो माहारिखौ बोरैहाय माने ससिय' इक'नमि माबायाव बोरैहाय माने उन्नत खालामनो हायो बा बोरैहाय माने बिसोरखौ न'निफ्राय लाबोनानै माने बाहेरा मुलुगनि गियान बुद्धिफोरखौ होनो हायो। बेफोरखौ लानानै बिथांमोना हयथ' सावरायदों। बिपिएमबो दंमोन, बिपिएम दंफैयोमोन, बिथांमोननि अफिसार स्टाफफोर दंफैयोमोन, बिडिअ बिथांबो दंमोन। दा मोजां जादों सावरायमेला। निस्सय बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो निस्सय इनकारेज खालामनांगोन। बेखायनो जों आग फाग लादों आरोखि। जेनेबा जोंहा फार्स्ट एनुवेल मिटिं बियो जोङो आर'नाइ सेलेबखौ खुलिजेननायनिफ्राय खुनु दिन लाथारनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय जोङो लानाय जाबाय एबाराव फार्स्ट बुंबाय। दा जों बेयाव माबोरै जोंहा बे 8 बोसोराव बे जोंनि आर'नाइ सेलेबा माबोरै सोलिनानै दं, मा उन्नति जाबोखो सिगांनिफ्राय दासिमाव, नैबे जिनिसखौ जोङो दा बे आर'नाइ सेलेबाव बे मेलखौ खुंनानै जों बयबो सोद्रोमाफोरनो भिअ एसएसजि गासैनिसिमबो जोङो बुंफोरथिनानै होनाय जाबाय आरो बेयाव रांखान्थिनि बायदिसिना जोङो जेनेबा आइजो माहारिफ्रा माबोरै दावगालाङो, बे दावगालांनायनि सोमोन्दै जोंहा फिसा फाग खामानि दङ। बे खामानिफोराव जोंहा गोबां बाहागो लानानै जों दा एसे एनैबाबो जोङो गसंथानानै दङ। बिनि थाखायनो जोङो नैबे आफादखौ जोङो बिदिनो मोजाङै मोजां सालायलांनो थाखाय जोङो आग बारायलांगोन अरायसम। आरो बिदिनो जोङो गाजा गोमजायैनो हानाय बायदियै जोङो बेबायदि मेलखौ खुंनो नाजागोन आरो 8 बोसोरावथ' गेजेराव जोंहा फार्स्ट दाजेननायाव जोंहा माने सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनदों। अनसुंथाइ माने जोंनो बे खामायनानै जों सोलिलांनो थाखाय माखासे रां होदों। बे रांजोंनो जोङो गोबां एसएसजिफोरनो लन हरदों। बे लनफोरखौ जोङो घुरायनानै मोनफिनबाय। आरो बिदिनो 2 किस्ति सरकारा जोंनो होबावबाय SRLMनिफ्राय। आरो बेखौबो जोङो बिदिनो दाहार हरबावबाय। दाहार हरखांनानै दा फारि फारि जोङो बिदि बोखांगासिनो। 3 किस्तिसिम हरबाय बिसोरो। दा जोंनियाव दङ गोबाङैनो 2 कौटिनि प्लास दङ गासै रांफोरा। बेफोरजोंनो दा जोङो गोजौसिम दावखोलांनो हागोन होननानै जोंहा आसा दं। जेनेबा बै समाव गोबां गिदिर दैबाना जादोंमोन। दैबानायाव जोङो थांनानै बे दैबाना न' बायजानाय, बारहुंखाफोरजों दंफां लाइफांफोरजों न' होसिनजानाय, गोबां हा हु खुरखाजानायफोरनो थांनानै अनसुंथाइ हैदों। माइरं दालि बिदिनो एसे खरस बरसफोर। आरो बिनि उनाव कर'ना फैदों। बे कर'नायावबो जोङो मास्क सुयै माखासे ओंखारनो हायै बाजारफ्राव ओंखारबोनो हायै मानसिफोरनो जोङो अनसुंथाइ हैदों। आरो बिनि उनाव घर घर तिरंगा बे मोनसे सम फैदोंमोन। बेयावबो जोङो मोनफ्रोमबो एसएसजिनि न'खरनो फिरफिलाफोरखौ जोङो बानायनानै थुनो थाखाय जोङो साप्लाय हरनाय जादों आरो बेनो। आरो जोंहा दासिमाव 20-25थासो अर्गानिक माबा दङ, खानस्रि हासार दङ। आरो फिगारि दङ, फिगारियाबो 7थासो दङ। आरो बिदिनो हेन्दलुम दङ। आरो मा होनो बन्दन केन्द्र दङ, आरो मासरुम। बेफोरजोंनो जोङो गोबां महिलाफ्रा गावनि जिउ खांनाय राहाखौ खालामगासिनो दं आरो